Welcome to my YouTube channel. जोंनि दिनैनि टपिकआनो जाबाय Some Important Current Affairs 2020. अब्ला फैदो जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। Question number 1. Who becomes the first woman DG of Bureau of Civil Aviation Security? सोर गिबिसिन Bureau of Civil Aviation Security नि DG एबा Director General जानाय? आर श्रीलेखा, किरण बेदी, सुमन भवानी, उषा पाधी। बिनि करेक्ट आंसरना जाबाय ऑप्शन नंबर डी, उषा पाधी। क्वेश्चन नंबर 2. लंगेस्ट सार्भिंग प्राइम मिनिस्टार ऑफ जापान इज? जापाननि बयनिख्रुइबो लावसिन सम गाहाय मन्थ्रि जानाय सुबुङा शिनजो आबे, योशिजाकी तात्सुहिको, हारुहिको कुरोडा, मासाकी शिराकावा। बिनि थार फिननाया ऑप्शन नंबर ए, शिनजो आबे। बिथाङा बावैसो गावनि बिबानखौ नागारदोंमोन गावनि हेल्थ प्रब्लेमनि थाखाय। क्वेश्चन नंबर 3. Which state is to set up India's first skill university? बबे रायजोआ भारतनि गिबि स्किल इउनिभारसिटि फसंनो आखाइ लादों? मध्य प्रदेश, वेस्ट बेंगल, आसाम, गुजरात। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर सी, आसाम, दरं डिस्ट्रिक्टनि मंगलदैयाव। क्वेश्चन नंबर 4. Which state is to set up India's first international women's trade center? बबे हादरसाया भारतनि गिबि मुलुगनां आइजो फालांगि मिरु गायसननो आखायाव लादों? बिहार, कर्नाटका, आन्ध्र प्रदेश, केराला। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर डी, केराला। क्वेश्चन नंबर 5. Which company has bought Future Retail Group? बबे कम्पानिया फ्यूचर रिटेल ग्रुपखौ बायदों? सैमसां, एमेजन, रिलायंस, फ्लिपकार्ट। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर सी, रिलायंस। क्वेश्चन नंबर 6. Who has been appointed as the new chairman of SBI Bank? सोर SBI बेंकनि गोदान चेयारमेन हिसाबै थिसनजाखो? अनुप सिंह, दिनेश कुमार खारा, सौरभ शर्मा, शक्तिकांत दास। बिनि थार फिननायानो जाबाय ऑप्शन नंबर बी, दिनेश कुमार खारा। क्वेश्चन नंबर 7. What is India's rank in Global Ranking Average Wages 2020? गर मजुरि 2020 मुलुगनां थाखो राननाय मथे भारतनि जायगाया बबेयाव? 64, 70, 72, 78। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर सी, 72। Question number 8. What is the winning cash prize of राजीव गांधी खेल रत्न एवार्ड? राजीव गांधी खेल रत्न बान्थानि देरहानाय रांनि बिबाङा बेसेबां? 15 लाख, 20 लाख, 25 लाख, 30 लाख। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर सी, 25 लाख। सिगाङाव 7.5 लाखमोन, दा 25 लाख खालामबाय। Question number 9. Which Indian spy has been honored with Blue Flag Award in Britain? सोर भारतारि संगालिखौ ब्रिटेनआव ब्लू फ्लैग बान्थाजों मान होदोंमोन? अर्नब जोशी, नूर इनायत खान, राघव मिश्रा, सुधा मूर्ति। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर बी, नूर इनायत खान। Question number 10. Recently, the CEO of Tik Tok resigned. His name is? बावैसो टिकटकनि CEO आ बिबान एंगारबाय। बिथांनि मुङा जेफ बेजस, केविन मेयार, डेभिड माल्पास, लिजा स्टालकार। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर बी, केविन मेयार। Question number 11. Recently, in case of death from corona, to what place has India reached? बावैसो कोरोनाजों थैनायनि बेलायाव भारतनि जायगाया बबेयाव मोनहैखो? फर्स्ट, सेकेन्ड, थार्ड, फोर्थ। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर सी, थार्ड। बर्तमान फर्स्टआव USA आरो सेकेन्डआव ब्राजिल जाना दं। Question number 12. Recently, who became the first bowler to take 500 wickets in T20 cricket? बावैसो T20 क्रिकेटआव 500 विकेट लानो हानाय गिबि बलारआ सोर? लासित मालिंगा, मुत्तैया मुरलीधरन, ड्वेन ब्रेभो, रविंद्र जाडेजा। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर सी, ड्वेन ब्रेभो, फ्रॉम वेस्ट इंडीज। Question number 13.
Recently, where the World Urdu Conference was organized? बावैसो बबेयाव मुलुगनां उर्दु कनफारेन्सखौ खुंनाय जादोंमोन? मुम्बाइ, हायद्राबाद, निउ दिल्ली, उत्तर प्रदेश। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर सी, निउ दिल्ली। Question number 14. Who has been chosen for National Award for Teachers 2020? सोरखौ हादोरारि फोरोंगिरि बान्था 2020 नि थाखाय सायख'नाय जायो? A.S. हुसैन, सुधा पेनुली, सुधा शर्मा, रत्न लाल। बिनि थार फिननायानो जाबाय ऑप्शन नंबर बी, सुधा पेनुली। लास्ट क्वेश्चन एबा 15 नंबर क्वेश्चनाव दं Which weapons deal is going to be between Russia and India recently? बावैसोआव रासिया आरो भारतनि गेजेराव मा हाथियारनि फालांगि जानो थांगासिनो दं? AK-203 एसल्ट राइफल, S-400 राफेल, स्पाइक। बिनि थार फिननाया जाबाय ऑप्शन नंबर ए, AK-203 एसल्ट राइफल। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।